AICC थामहिनबा अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारिया उदालगुरियाव नुजाफैदों। कंग्रेस दोलोआबो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो थाम थिम जानायखौ नुनो मोन्दों। दिनै उदालगुरि जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै फैगौ बिटिसि बिसायख'थियाव कंग्रेस दोलोनि बिजाथिफोरखौ जै खालामनो गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारि खुंफुङो। बे हाबाफारियावनो अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारि प्रिथिराज बिथाङा बाहागो लानानै कंग्रेस दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौ थुलुंगा आरो राजखान्थि बिथिङाव खामानि मावनो बिथोन होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला कंग्रेस कमिटिनि बानजायनायाव खुंफुंनाय सावरायनायजों लोगोसे कमिटि दाफामनायनि गेजेरजों कंग्रेस दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा दोलोनि थाखाय गोख्रों खामानि मावनो थांखि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो उदालगुरि जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथाङा खौरांनि गेजेरजों बिबुंथि लाखियो। दिनैनि जितु जोंनि कंग्रेस जितु जोंनि भवनाव जितु माने मिटिंनि मोनसे कार्यसुचि बेयो खोब मोजाङैनो माने सोलिबाय थादों। दा दसे उनावनो जोबसिगोन। जोङोहाय 12टानिफ्रायनो जों मिटिंखौ लादोंमोन। दायो दसे उनाव जोबसिगोन। दा गतिके दिनैनि जितु मिटिंआनो जादों जोङोहाय बिटिसिआव इलेक्सन गेलेनो होननानै जोङोहाय दिनैनि मिटिंखौ हांख'थायनि भाबै जोङो गोख्रों खालामनो थाखाय दिनैनि मिटिंखौ लानाय जादों। मानो होनना बुङोबा जोङोहाय एबारनि जितु बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव जों कंग्रेसआ जों रावजोंबो एलायन्स थाया होननानै एलायन्स जाया होननानै जों बेक्तिगत कंग्रेसआ जोङोहाय माने थांखि लादों। थांखिजों लोगोसे जोङोहाय माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10टा समस्तियावबो जोङो केन्डिडेट होननानै ओंखारदों। मानो होनना बुङोबा जोंहाय जितु हाइकमान्डनिफ्राय जितु अर्डारखौ मोन्दों। खारन जों ओंखायनो दायो देरहागोननि थाखाय जोंहाय मोनसे आसा दङ। दा ओंखायनो जोङो उदालगुरि 10टा समस्तियाव जों कंग्रेसनिफ्राय रावजोंबो माने एलायन्स गैयालासिनो जोङोहाय इलेक्सन गेलेनो ओंखारदों। नैबे उदालगुरि हिसाबै जितु बिपिएफ आरो इउपिपिएलनि जितु बिजाथिफोर दं बिथांमोना दिनै हाइलि बिथांमोना खामानि मावगासिनो दं। नोंथांमोना कंग्रेसनि जानानै माबायदि जोंहाबो जोङोहाय सिं जोंनि जितु कंग्रेसनि स्थिति हिसाबै जोङो लाखिगासिनो दङ। आरो जोंबो माने जोंनि जेसेबांखिनि जिल्ला पर्यायनिफ्राय बा ब्लक लेभेलनिफ्राय जोङोहाय मण्डल लेभेलनिफ्राय जोङोहाय जोंनि कंग्रेस कर्मियाबो भितर हाबगासिनो दङ। आरो जोंबो माने देरहागोनखौ मिजिं लादों। आरो मानो होनना बुङोबा दिनैनि दिनाव जोङोहाय माने जिखिनि जोंनि कंग्रेसनि कर्मिफोरा खामानि मावगासिनो दं आरो मोजांखौनो नुबोदों। आरो जों देरहागोन होननानै फोथायनाय दङ। मानो होनबा बयबो माने ओरैबायदि जाना फैदों माने खुगाखौ किसुमाना बेखेवनो हायाखै जे आं कंग्रेसआव भट होगोन बेखौ बेखेवनो हायाखै। बा आं कंग्रेसनि जानानै जे खामानिखौ मावगासिनो बेखौ माने जोङोहाय नुजाथि होआखै बा नुजायाखै किसुमाना। खिन्थु जोङो भटखौ मोननाया गोबाङैनो जों भट मोनगोन आसा दङ। थाक्काराथ' जोङोहाय एथिया दायो मानो होनना बुङोबा जोङो मा होनना बुङो ओरैहाय उदालगुरि समस्ति होनना माने भैरबकुन्द समस्ति होनना बुङोबा जोङोहाय ओरै बिथां जोंहा माबानिफ्राय बिपिएफनिफ्राय रेहन सारखौबो गेलेगोन होननाय खोनादों। खिन्थु जोङोहाय बिथांजों थाक्कार जानो हागौ। माने जोंहा माने एसे माने जों फिल्डआव भिजिट खालामना मोननाय मथे जों बिथांजों थाक्कार जागोन बायदि मोनदों। आरो लोगोसे धनसिरि समस्तियाव ओरैनोथ' प्रेस मुसाहारिया जितु MCLA हिसाबै दिनैसिम दङ। खारन अब्लाबो जोङोहाय धनसिरि समस्तियाव माने देरहागोन होननानै खाथां माने फोथायनाय दं। नोंथाङाबो जुदि हानजाया गनायथि होयोब्ला बिसायख'थि गेलेनो थाखाय दिनैनि सानाव थियारि नामा? आंबो थारमाने थियारियानो दङ, गैया नङा। आंबो माने गेलेगोन होननानै दिनैनि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट जितु DCC जितु आफादगिरियाबो बिथाङाबो आंखौनो नाजाबाय थादों जे नोंथाङाबो गेलेनांगौ होननानै आंखौ प्रेसार होगासिनो दङ। खिन्थु आं एसे सानबावगोन होननानै आं दङ। खिन्थु आंनि अनगायैबो खिन्थु केन्डिडेट दङ जोंहा। जुदि नोंथाङा गेलेथारोब्ला बेसेबां भटनि फारागथि जय जागोन ना नोंथांनि बायदि? आंनिफ्राय जितु आंनि साननाय फोथायनाय जितु जय जागोनाथ' धरि लग बारा नङा। गावखौनो गोग्गाना लाब गैया। जों 3-4 हाजार भटआव जों माने जय जानो हागौ आरो। एसे नांगासिनो